खुलुमबाय लोगोफोर, बड इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 16 डिसेम्बर 2025 मायथाइ एबा 29 आघोन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै खामानि थिलियाव माखासे गोनो गोथो एबा दावराव दावसि जानो हागौ। थिरांथा लानायनि सिगां गासैबो बिथिंफोरखौ सानना नाय। रांखान्थियारि बिथिङाव गोनांथि गैयै खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि सावस्रियाव एसेल' नारसिननाय एबा उन्दुनायनि आंखाल जानो हागौ। मोनाबिलियाव रेजें ब्याम एबा मेडिटेशन खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरजों फारागथि जानो हागौ, बेनिखायनो धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा खामानियाव लासै-लासै खारनायजों मोगा-मोगि जानो हागौ। सोरखौबा गोख्रै फोथायनाया खहा जानो हागौ। राङारि लेनदेनजों सांग्रां जा। सावस्रिया नर्मेल थागोन, नाथाय गुसु एबा खर' सानाय जानो हागौ। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों सम हगारनाया गोसोआरि गोजोन होगोन। दावबायनाय समाव जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मिथुन राशि। दिनै सोरजिलु आरो फालांगियारि नाजानायफोराव जाफुंसार जानो थाखाय गोब्राब खामानि मावनाया गोनांथार। नाथाय सोरबा सिनाय मोनै सुबुंनि सायाव आबुं फोथायनाय दाहो। सावस्रिया सरासनस्रा जागोन। सोलोंथाइ, आरिमु आरो ध्याननिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। दावबायनाय समाव सांग्रां जा। बेलासि समाव गावनि लोगोफोरजों सानथांखिफोराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कर्क राशि। दिनै नखरनि बाथ्राफोराव टेनसन जानो हागौ। जायखिजाया नांज्लायनायाव गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। फिसा-फिसौ सावस्रिनि जेंना एबा उदैजों सोमोन्दो गोनां जेंनाफोर थानो हागौ। मोनाबिलियाव ध्यान, यगा एबा रेजें थाबायनाया गोसोआरि सुखु लाबोगोन। लोगोफोरजों गोरोबलायना लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। सिंह राशि। दिनै अहंकार आरो लुबैनायनिफ्राय गोजानाव था। खामानियाव गोदान बिबानफोर फैगोन, नाथाय नारसिननाया बांनो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन, थेवब्लाबो एसे मेंनाय एबा खर' सानाय जानो हागौ। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों सम हगार। लोगोफोरजों दावराव-दावसि जानायनिफ्राय गोजानाव था। ध्यान आरो यगानि गेजेरजों गोसोआरि सन्तुलनखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा खामानि आरो फरायनायाव जाफुंसार जागोन, नाथाय जेबो सोंखारिनाय एबा गाज्रि बिबुंथिनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिथांखिफोराव साननानै आगान ला। लोगोफोर आरो नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब लायोब्ला मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा हेफाजाब आरो सोमोन्दोआव जाफुंसार मोनगोन, नाथाय जायखिजाया गोदान सोसननाय एबा गेदेर खरसाजों सांग्रां जा। सावस्रिया सरासनस्रा जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सोलोंथाइ, ध्यान, आरिमुजों सोमोन्दो थानाय खामानिफोरा दिनै मुलाम्फा गोनां जागोन। नखर एबा लोगोफोरजों दावराव-दावसि जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि।
दिनै सोमोनांथाव मुलाम्फानि मिजिं दं, नाथाय थगायनायनिफ्राय सांग्रां था। सावस्रिया सरासनस्रा थागोन। फालांगियारि एबा राङारि थिरांथाफोरखौ साननानै ला। फालांगियाव हरखाब मुलाम्फा जानायनि नेरसोन दं, नाथाय रां थिसननाय एबा बुरजा खरसाजों सांग्रां जा। मोनाबिलियाव मेडिटेशन एबा यगा खालामोब्ला गोसोआरि गोजोनखौ लाखिनायाव मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। दिनै दावबायनाय आरो फरायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन, नाथाय नाङै खर्सा आरो अलसियानिफ्राय गोजानाव था। नखराव अननाय आरो हेफाजाबा बांगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिथांखिफोराव खैफोद लानायनि सिगां मोजाङै सानना नाय। लोगोफोरनिफ्राय बोसोन लानाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। मकर राशि। दिनै खामानियाव दिदोमथि थागोन, नाथाय जायखिजाया दावराव-दावसि एबा गोरोन्थि बुजिलायनायनिफ्राय सांग्रां था। रांखान्थियारि मुलाम्फाखौ मिजिंथिनाय जायो। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिथांखि आरो रां थिसननायाव साननानै थिरांथा ला। मोनाबिलियाव रेजें एक्सारसाइज एबा मेडिटेशन खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कुम्भ राशि। दिनै समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन, नाथाय सोरबा सिनायमोनै सुबुंनि सायाव आबुङै फोथायनाय दाखालाम। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। फालांगि एबा रां थिसननायाव खैफोद लानायनि सिगां मोजाङै सानना ला। नखरनि बैसोगोरा एबा बिमा-बिफानि दैदेननाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनाबिलियाव गोसोआरि हाबाफारि एबा ध्यानआ हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै इमोशनेल इन्टेलिजेन्स आरो आरिमुआरि बिथिङाव गोख्रों जागोन, नाथाय जायखिजाया बाथ्रा दान्थेलायनाय, सोंखारिनाय एबा गाज्रि गोहोम गोग्लैनायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। लोगोफोरजों मुलाम्फा गोनां सोमोन्दोआ जौगागोन आरो गोजाम मावथांखिफोराव जाफुंसार जानायनि खाबुफोर थागोन। दिनै सोरबा सिनायमोनै एबा गोदान प्रजेक्टनि सायाव थाबैनो फोथायनो नाङा, सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।